गोजोन फुंबिलि एसबि बड' निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबि रानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। सोर आरो मानि थाखाय लानानै थांखो गोथै देहानि बेगेंखौ? गोथैसालिनिफ्राय गोथैनि बेगें बोखांनानै लांनायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोमोनांदों आरो समखिखांनाय सोमजिदों ओनसोलाव। उदालगुरि जिल्ला सिंनि आग्रांजुलि गामिनि मांखरसालिनिफ्राय साथाम सुबुंनि बेगेंखौ जावखांनानै लांदों सिनाय मोनै दुथाङा। गोथैनि फिसाज्लाजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा बेखौ दुखु मोननाय फोरमायथिदों। बिथांमोना बेखौनो फोरमायथिदों दि सिगांनि समाव बेबायदि जाथाया माब्लाबाबो जाफेराखैमोन। थैनाय सुबुंखौ फबनायखौ हाखर सिंनिफ्राय जावखांफिनदों, जेराव हाखर खाथियाव खानाय सि जोम आरो बेगेंबो नुनो मोन्दों। माखासे बर' सुबुंनि गोथै देहाखौ बुरखांनानै बेगें लानानै थांनाया दुखुनांथाव आरो सोमोनांथाव होननानै फोरमायथिदों। उननि समाव जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाबावनो मोना, बेनिखायनो पुलिसनि मददजों जाय दुथां सुबुङा बेफोर खामानियाव लोब्बा दं बेखौ हमगोन होननानैबो गोख्रों जादों ओनसोलनि सुबुंफोरा। नाथाय सोर आरो मा खालामनो थाखाय थैनाय सुबुंनि बेगेंखौ लानानै थांखो, बेयो सोमोनांहोदों। दुबाइनि इन्टारनेशनेल स्टेडियामाव जानाय सेमि फाइनालाव इन्डियाया अस्ट्रेलियाखौ फेजेननो हाबाय आरो भारतनि हान्जाया फाइनालाव सौहैबाय। 14 बोसोरनि उनाव आईसीसी गेलेनायाव भारतआ अस्ट्रेलियाखौ फेजेनदों। अस्ट्रेलियाया 264 रान बानायनानै 265 राननि टार्गेट होदोंमोन, जेराव भारतनिया 267 रान बानायदों। 4 उइकेट्सआव अस्ट्रेलियाखौ फेजेननानै फाइनालनि थाखाय जायगा आवग्रिनो हाबाय। रबिबाराव दुबाइआव जानो गोनां आईसीसी चेम्पियनशिप ट्रफिनि फाइनालाव भारतनिया जायगा मोननो हाबाय। सेमि फाइनाला साउथ आफ्रिका आरो निउजिलेन्डनि गेजेराव जागोन। बे मोननै हान्जानि गेजेराव जाय देरहायो बे हान्जाजोंनो फाइनालाव गेलेगोन भारतनि हान्जाया। फोरमायथिनो गोनांदि भारतनि हान्जाया सेमि फाइनालाव गेलेनायाव विराट क'हलीआ 84 रान, आयारआ 45 आरो राहुलआ 42 रान बानायनानै भारतखौ सेमि फाइनालाव देरहानायाव गोबां मदद होदों। होस्रांनायखौ लानानै फिन दुंहाव जादों बिटिआरआव। उदालगुरिनि आसाम अरुणाचल सिमानि लामाबारियाव इभिक्सन नटिस हरनायखौ लानानै बिटिसि सोरखारनि हेंथा खुद्रिदों थागिबि रायजो राजाफोरा। धरनायाव ओंखारबोदों आदिबासिफोरजों लोगोसे माखासे दोलो आफादफोरा। बिथांमोना फोरमायथिदों दि बे ओनसोलाव बेम्ब' प्रसेसिं इउनिट बानायनो थाखाय थागिबिफोरखौ होस्रांनो थांनाय 2024 मायथाइनि 19 सेप्तेम्बराव नटिस हरदोंमोन। नाथाय बे हाखौ आदिबासिफोरा एंगारनाय जानाय नङा, बिघासेबो हा एंगारनानै होनाय जानाय नङा होननानै बुंथियो। मानोना थांनाय 100 बोसोरनिफ्रायनो बे हायावनो थाबोदों। जुदि सोरखारा होस्राङोबा बबेयाव थाहैगोन होननानैबो बुंथियो बिथांमोना। बेनि अनगायैबो आदिबासिनि जायफोर दैदेनगिरिफोर दंमोन बिथांमोनहा दा UPPL आव थांनानै आदिबासिनि जेबो बुङै जाबाय। सिगाङाव बिथांमोनहा आदिबासिनि जानानै खोथा बुङोमोन बा राव होयोमोन, नाथाय बिथांमोनहा UPPL दोलोआव हाबफैनायनि उनाव आदिबासिनि जानानै जेबो राव बुंला। बेनिखायनो आदिबासिनि दैदेनगिरिफोरा जाहाथे UPPLनिफ्राय ओंखारबोयो आरो आदिबासिनि जानानै राव होफैयो, बेनि थाखाय खावलायहरो, नङाब्ला आदिबासिनि आथिं सिङाव हा थानाय नङा होननानैबो बुंथियो आदिबासिफ्रा। ओजोंहाय सान्तिपुर, उदालगुरि, कालबारि हादानावबो होस्रांनाय जादों। बे भिडिअ'आ ससियेल मिडिया जेरै फेसबुकआव गोबां गोसारदों। हाग्रा बिफानआ होस्रांहैदों, जेराव रायजो राजा आरो हाग्रा बिफाननि गेजेराव बुलाय सोलाय जादों होननानैबो मिथिहोदों आरो सासे बर' बिमाखौबो गाज्रियैनो बुदों। हाग्रा बिफाननिया बेखौ लानानैबो अजद होदों आरो बेखौ लानानै गोबाङानो दुखु मोननायखौबो फोरमायथिदों। दोलो सोलायोब्लानो खोथा बाथ्रायाबो सोलायो दैदेनगिरिफोरनि खुगायाव। मैया गुबुन दिनै गुबुन राव बेरखांदों दैदेनगिरिनि खुगायाव। UPPL सोरखाराव जेबो खामानि जायाखै होननाया UPPLखौ रायजोनि गेजेराव गाज्रि मोनहोनो थाखायसो बुंदोंमोन। बे खोथाखौ बुंथिबाय खाम्फा बरगयारी बिथाङा। नंगौ, खाम्फा बरगयारी बिथाङा दोलो सोलायनाय लोगो लोगो गासै खोथा बाथ्रा आरो साननाय हनायाबो बिथांनिया सोलायबाय नामा? फोरमायथिनो गोनांदि खाम्फा बरगयारी बिथाङा दासान्दि जयनिं हाबाफारि खुंगासिनो दङ। चिरांनि देवस्रियावबो जयनिं हाबाफारि खुंदों बिथाङा बेखौनो बुंथिदों दि बेयो समनि थिननाय। बे समाव गुबुन दोलाव थानानै जेबो मुलाम्फा गैया। रायजो राजानि सुखु दुखु आसा बेफोर गासैखौबो UPPL सोरखाराव थानानैनो सोरखारखौ खावलायगोन। लामा सामा, लोंनाय दै, मोब्लिब आरो बायदि जेंनाखौ मावनो थाखाय दाबि दैखांगोन होननानै बुंथियो खाम्फा बरगयारीया। जायनाखि UPPL सोरखारा जेबो खामानि मावनो हायाखै होननानै सिगांनि समाव खाम्फा बरगयारी बिथाङानो बुंबोदोंमोन। बेनि सायावबो खाम्फा बरगयारी बिथाङा बुंथिफिनदों दि आं बुंबानो जाया, बियो प्रपगेन्डासोमोन। रायजो राजाफोरा जाहाथे UPPLखौ गाज्रि मोनो बेनिखायसो बुंदोंमोन होननानै बिथाङा फोरमायो।
बाक्सा जिल्लानि मुसलपुर बरिमुगाव थानाय सोरखारि आदर्श फरायसालिमायाव बर' आयदा गैयैखौ लानानै UPPL आरो BTechनि मावथिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जाबाय थानायनि गेजेरावनो सांग्रां नोगोरारि सुबुंफोरनि खौरांगिरि मेल बिथांमोना फोरमायथिदों दि थांनाय 1987 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव एबसु आरो रायजो राजानि आलादा रायजो दाबि खालामनायनि गेजेरजोंसो बे गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेजखौ मोननो हादों। जुदि बड'लेण्ड सोमावसारनाय जायामोनब्ला आरो BTC जायामोनब्ला बाक्सा जिल्लाबो जानाय नङामोन, मुसलपुर सदर टाउननिबो जानाय नङामोन आरो बरिमुगाव गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेजाबो जानाय नङामोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। नाथाय आसाम सोरखारा माबा दोनखुमानाय आरो लाखुमानाय बायदि बर' ओनसोलाव थानाय बे डिग्री कलेजाव बर' आयदाखौ होआखै। बर' ओनसोलाव थानाय फरायसालिमायावनो बर' आयदा गैयैया दुखुनांथाव होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बर' आयदा गैयैखौ लानानै माहारियारि आफादफोराबो गोबां गोसोखां बिलाइ गथायबाय नाथाय जायाखै। जुदि एसामिसखौ एमाइल महरै होनो हायोब्ला बर' आयदाखौ मानो हाया होननानै सोंथि खालामो, जेराव एसामिस आरो बड'आ संबिधाननि 90 फारियाव समान जायगा मोनखानाय, बेनिखायनो बेनि आन्दोआव मा दं बेखौ काउन्सिलनि खुंथायाव थानाय आरो आसाम सोरखारजों खाथि सोमोन्दो थानाय MLA मन्थ्रिफोरा मिथिनाया गोनां होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदि बे फरायसालिमाखौ थांनाय 2023 आव बेखेवनाय जादोंमोन। दासिम आर्टस स्ट्रिमल' दङ, बेयाव साइन्स आरो कमार्स स्ट्रिम गैया आरो बर' आयदा गैयैनि थाखाय बर' फरायसाफोरा बेयाव सोलोंथाइ लानो सानोब्लाबो बा हास्थायोब्लाबो लानो हाया। बेनिखायनो बर' फरायसानि इयुनखौ नोजोर होनानै सोरखारा राहा लानो नांगौ। बेनि अनगायैबो बे फरायसालिमायाव 19 फोरोंगिरिफोर दं, नाथाय 3rd आरो 4th ग्रेडनि सासेखौबो थिसननाय जायाखै होननानैबो फोरमायथियो। बेखौ लानानै राजखान्थिगिरिफ्रा जाहाथे राजखान्थि सोमजिहोनो नाजाया बेनि थाखाय बुंथियो, मानोना सोलोंथाइया नोंनि आंनि होननाय जेबो गैया, जोंनि गथ' गथायफोरनि थाखाय आरो जोंनि फरायसाफोरनि थाखायनो होननानै बुंथियो बिथांमोनहा। मख'नो गोनांदि बे फरायसालिमायाव बड' आयदा गैयैखौ लानानै BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि आरो माखासे दैदेनगिरिफ्रा थांनानै खोथा बुंहैदोंमोन। बेनि उनावनो UPPLनि मावथिया बिक्रम दैमारिमोनखौ होसोनो हुमखि होनानै भिडिअ बानायदोंमोन। सोलिबाय थानाय आसाम एसेम्ब्लियाव बेरेखा दोलोनि MLAफोरा माखासे सोंथि खालामनायनि उनावनो सदननिफ्राय सासपेन्ड खालामजानो गोनां जादों। AIFDFनि MLA आश्राफुल हुसैनजों लोगोसे अखिल गगৈ आरो माखासे MLAफोरा सासपेन्ड खालामजानो गोनां जादों सदननिफ्राय, जेराव AIFDFनि MLA आश्राफुल हुसैना आसाम सोरखारा दाहार लानायनि सोमोन्दै सोंथि खालामदोंमोन। दाहारखौ बेसेबां इन्टारेस्टआव लादों आरो मा मा खामानियाव बाहायनाय जादों बेफोरखौ लानानै सोंथि खालामदोंमोन रांखान्थि मन्थ्रिनि सायाव। बेनि अनगायैबो बिथाङा माखासे खोथाफोर बुंथिदोंमोन, जेरै जायनाखि थांनाय बोसोरनि रांखान्थि बोसोराव आसाम सोरखारा 24,000 कौटि रां दाहार लादोंमोन आरो मोनफ्रोमबो बियाबावनो 10-20 कौटि राङै हरनाय जायो, नाथाय बेफोर गोबां रां दाहार लानायखौ मा मा खामानियाव बाहायखो बेखौ लानानै सोंथि खालामदोंमोन बिथाङा। लोगोसेनो जाय जाय बियाबफोराव आसाम सोरखारनि मोजां सोमोन्दो दङ आरो आसाम सोरखारा मोजां मोनो बेफोर बियाबावल' रांखौ हरनायखौ बुंथिदोंमोन आरो माखासे बियाबफोराव रांखौ समानै हरा, जायनाखि आसामनि गासै रायजो राजानि थाखायनो दाहारखौ आसाम सोरखारा लादों, नाथाय समानै रायजो राजाफोरनो रांखौ राननानै हरा होननानै बुंथियो AIFDFनि MLA बिथाङा। जोंहाय MLA अखिल गगैजों लोगोसे मोनब्रै बेरेखा दोलोनिया अल पेन्सन स्किमखौ लाबोफिननो नांगौ होननानै दाबि खालामदोंमोन, नाथाय आसाम सोरखारा OPSखौ लाबोनाय जानाय नङा होननानै रोखायै बुंथिदों। UPS नङाबा NPSखौ लाबोनाय जागोन होननानै आसाम सोरखारनिफ्राय रोखायै फोरमायथिदों। बेरेखा दोलोनिफ्राय भट जानो नांगौ बेनि सायाव होननानैबो दाबि खालामदोंमोन। बेनि उनावनो सदनाव दुंहाव थासारि जादों आरो MLA अखिल गगैखौ सदननिफ्राय सासपेन्ड खालामदों। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आश्राफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां
खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो एसडि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों